हामबाय जत मीडिया दङ बेलेखन टंथाबती तामनि हम्बा सिनि भोग्रानि जे बिनि वानसुमानि जे लामा काहाम न सारा त्रिपुराव बसिसारि तनमानि अंगनो नायसिगै जोंते तंमालिया आं एकजन सिनेमांखा जेनेरेलनि बीजेपी प्रधान जों बिनि लामानो नाहारै जायखौनो खुशी मन बागै जों ताइब आगामियाव जों द फानो बाहायके जों जुबाय थांमानाय बाहायके जों ताइब द फानि संतां थांमानाय यमरनो वानसुगै आं तिनि बीजेपी याखारे त्रिपुरा मथाव जयन हामबाय आं लुकुरावनामोन कयनामो जोंगो जेबाबे चिन त्रिपुरा साराव थककजाक दंमानि ताबुं सिमिया ओ थककजामानि कांग्रेस आमल हयते सीपीएम आमल हयते ताबुक जों मानजाक दंगो बीजेपी जों चिनि त्रिपुरा साबररकनो गोरै खालायै बाध्यतामूलक जेबाबे सांतांरि तनो दुख कष्ट नायसिगै बुजतन सिसाजाक बुजतन साइमानजाक तिनि महाराष्ट्रनि जे मानसुमानि बिनि इमांनो पूरा खायनाबागै जतन खाव आबुलायजाक बरक बोखाव कायसा संजाक जे कुनु समयफोराव बरक जत फाइमान जानाय योगदान खायफिनाय होनाय आनो खक्क गोसार हर जों दंगनि लो अबाहायके बरक गोसार हर मनता चिनि ताखक नंदराम देबबर्मा चिनि आगिनि अविभक्त जिरानिया ब्लक ताबुक्त जिरानिया ब्लक कायसासे कायबरी मै थांगा मान्दाय जिरानिया बेलबारि हतालबारि हायपना फुलानि सिमिना अबचिनि ओ बिनापानि एरियानि जिरानिया गानानि चिनि ताखक नंदराम गचाम चिनि खरकसा जातीयतावादी बताबो म बीजेपी आईपीएफ तिजुतनि नों बीजेपी सुगारनो बीजेपी नि प्रधान बिनापानि बो त्रिपुरा मथानि नाहर मंनो बोबाग्रानि नाहर मंनो त्रिपुरा सानि नाहर मंनो इमांनो मुखसां खान्यानि बागै त्रिपुरा मथानो तेबो या क्राक खान्यानि बागै तिनि अरो 4 तारिख अगस्त 2022 त्रिपुरा मथाव फायनि गोदाल फायख्या बनि बागै आं बनो आंनि पार्सनेलि त्रिपुरा मथानि एंगै बेले बेलेके चबानि पायखलाया हामबाय मायखौ खलकसो रखातिनि तिनि प्रधान इलेक्टेड प्रधान निर्वाचित प्रधान बिनि उलताय जे मेम्बर तमनि खरगबुरी खरगबा बरबोथुर त्रिपुरा मथाव योगदान खायनो